लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थालायबाय ओमफ्रायो आङो दिनै जा गोबावनि उनावसो मोनसे ब्लग लाना फैबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्रायो जोङो दा न'आवहाय मा गावखो बैसागु जोबनानै आलासि जानो थांनो नागिरदों आरो बैसागुआवथ' जोङो थांनो मोनासै गामियावनो मोसाबाय आरो हाबाबो दंलाबायोमोन जाखांजोबनानै दिनैसो जोंहा ओमफ्राय नार'दा माबा केरि खाग्रा गाबबाय थादों माबासो बेयो मा होनो खर' गाज्रि खालामग्रा लाबाय माने गोबावजों खनसे थांनाय नालाय बेयाव दोनांसिगोन प्लास्टिकखौ रावबो सोआखै ओमफ्राय आयौ गाबलाबायथारबायहाय ओमफ्रायो आबै आबौ आनै बिसोरनि फिसा फिसा गिफ्ट लाबाय आरो जोङो दा होजोंहाय थांबा देखायनोसै ओमफ्राय मोनायाव नुगोनफा मोनायाव खोमसि खोमलाव जासिगोन होमबाबो देखायनोसै लोगोफोर नोंसिनो ओमफ्रायो बाबानि बिब'थिबो दंफैयो आरो गाबोन दिनैजों खेबबेसे जाखो नोङो बाबानि बिब'खौ लोगो मोननाया सिगां हाबा जायै समाव खेबसे ओमफ्राय दिनै हाबा जाखांनायनि उनावहाय दिनैसो खेबसे दिनैजों खेबनैल' आरो हाबा जायैनि आगोल खेबसे दतमायाव हाबा जाहैदों मोनानि ओमफ्राय न'आवबो फैनो मोना बिहाबो रावबो गैला नालाय बिखुनजोबो गैला ओमफ्रायो हाबा जायैयाव माने आइया माने फिरफुं बिमादै नामा बिमादै जायोब्रा आङो बाबानि बिब' नालाय बिमादैया माने हाबा जायैनि आगोल खेबसे बिसिनाव फैदोंमोन नालाय फिरफुंमोनाव ओमफ्राय इदिनखालि आं बिसोरखौ दोनलांदों आरो न'आव दतमासिम लोगोफोर थांफादों नालाय ओमफ्राय बेयाव लोगो मोनदों फार्स्ट टाइम बिनिफ्राय सेकेन्ड टाइमा मैया सेकेन्ड टाइम मैया सेकेन्डब्रा मैयाबो थांदोंमोन जों लोगोफोर न'आव ओमफ्रायो बिदिनो बिबाय दर्शन ना मा होनोमोनलाय बियाय दर्शन माने नारदमोननि बाबाजों ओमफ्रायो जोंनि बाबाजों लोगो हमलायनाय आरो बेखौनो मैया जाना थांबाय बियो ओमफ्राय दिनैहाय जोङो न'आव आलासि जानो थांनो ओंखारफिनबाय आरो माने आबैखौबो गाबोन माने ओरै दतमासिम दोनलांगोन बे माबाजोंनो आइजोंनो माने बिसिनाव थायफागोन आरो आबैया माने आबैया आथिं लेंग्रि जानानै दङ नालाय एसे गन लानानैसो थाबायलायनाङो बेरसा नाहैजाया जि दुखु मोनो ओमफ्रायो मोनाहैसिगोन जोङो 5:30 बारखाबाय नोंना बारसिगोन र' जोङो दा थांबाय जोङो दा थांबाय थानोसै लोगोफोर मोनालांखासिगोन जुखामबागान नै लोगोफोर दासो हाग्रामा ओमफ्रायो दहाय काजलगावआव थरमुस लाफानो नागिरदोंमोन नालाय जोङो ओमफ्रायो फिसासोमोन बुस्थुआबो बारा मोजां नङामोन ओमफ्राय दा नै नारदा हाग्रामायाव दालां सेरावथ' फानखायो नालाय थरमुसा बेखौ लायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर बिफा नैबे जाबाय आबैनि ओमफ्रायो र' नैबे आनैनि ओमफ्रायो नैबे जाबाय आबौनि ओमफ्रायो नैबे जाबाय नारदनि आं बायनानै होनाय बैसागु आं बेनो गस्ला बायना होआखैमोन ना ओमफ्रायो दिनैसो गिफ्ट होबाय आं नोंथांमोननो देखायनि आं र' नै लोगोफोर बे आबैनि ब्लाउस ओमफ्रायो बे दख'ना आरो आबैनि बेखौनो लाबाय आङो बारा गोमो गोथां कालारफोरखौ आबैया गाननो मोजां मोना ओमफ्राय बेनिखायनो सिम्पोलखौ लाना होबाय आं बेनो दाम खमनि बुरै मानसिफोरालाय ओमफ्रायो नैबे जाहैबाय नारदनि उन्दुबाय हा बेसेबां लाखो बियो नैबे हो बिदि मोनदों आयौ नै जा गिदिर नुजाबावला सासेया नै उन्दुआथ' जों जेराव खिथागा मानो थाफाखायो नै उन्दुखौ लांफैलायबाय जोङो जा गोबावसैमोन लोगो मोनलायो ओमफ्राय उन्दुआ जोंनाव थांनो मोननाया बेबो गोबावखासिमोन नालाय गोदो आंखौ खावना लायनाया बिदिसोमोन दा थांबानो रायजाबावलायगोन इयो आबैजों रायजाखायो थांग्राफ्राबो रायजाखायो रायजासिगोनलाय ओमफ्राय उन्दुखौ लांफैबाय ओमफ्राय जोङो ज' थांसै बिथाङा मा सिरि गोसोफोराव माबाफोर दुखु मोननाय दंबा फोरमायना लाखा गारि सिङावनो दा फोरमायनो हायाबो जानो हागौ लायनानो गोजा बानहोबाय मोनाबायना लोगोफोर नै माबा होनांगौ गुफुर माबा संना होनांगौ आरो खावथंआव हाबलांबावनांगौसो आबैखौ नायलांनो नागिरदों आबै लोमजानायखौ खावथंआवबो थाखोमालायो उन्दुआ
गोमायाखैहाय मा नै नोंसोरबो खमैनाव बुहरो नालाय आंजोंनो थाफाबाय थायो होननानै आं होखादों आं होखादों बिलाइ पुलिसफोर दङ चेकिं जोगोनारा आवगोल बेबो दंमोनब्रा जों लांनायाव बेबो दंमोन जोगोनारा जोगोनार खाग्राफ्रा हो होबाय हैद गिदिरखौ नाङा फिसाखौसो लागोन नों बेबो मोजांथार जोगोनार फिथाइया बोथिसे ने मोजां ओरैजाय गायजोबदोंलायदां अबेसिम गायदोंथाय बिदि फुरला फुरलि गुफुर गुफुरखौ खानो नाङा मोजांखौ खा नुखायासै नै मा होनो थाइसे खादो बालायबावबायरा नै ओरैबो दंजोबो फिथाइया बारा गैया एबाराव नै मेरला आरो बेखौ ओइजों गोमो बिदिखौ खानो नाङा एफा गिदिरखौ नै थायगासिनो बावसो मुथासार नै मानैया फैबावबाय नै गुफुर जारबो दङ नै लाव बायदि नै थाइबेसे लाखो हा उनाव थाइसे जाहैदो आं लाङालै लोगो थाइसे जाहैदोब्रा जायो जानाया ओमफ्राय आं बायो आं जायो बुस्थुखौलाय लांनो बायो आं जोगोनार जानो उनावलाय आं लाङालै आं जानो बायो उनाव जानो बायनो जानो बायो जोगोनारखौ आं जानो बानाय लावजेंबो दं ना ओमफ्राय माबाबो दङ लाव बायदिबो दङ गोलाव दङ थुमथुम दं बिगोमाया गैया ओमफ्राय खागासिनो जोंहा लाबाय बिगोमा गैयियावनो बिगोमा गैया जा बुरजा लाबाय थाइनैल' लाना होदोंमोन खोमा आयौ होनबारा थाइनै लानो होदों ओरैनो नङा बस्थायावसो लांनो थिनबावदोंमोन मुवाखैयानो जाबाय बायनो नाङामोन होनदोंमोन मोनायावनो अर्डार होखानाय मालाय थाइबेसे लां होननानै बस्था लानानै मानो बायलाबायखो होनना बुंदों लां माबालाय हारसिं हालायखौ सानो हयो मामिया थाइसे लागासिनो दुलुर थागौ बायदि बेसेबां जाहैगोनलै बेसेबां जाहैगोन होनदां बाजैनाव थाइसे थांगोन बगा मुला मोना थाइसे ओमफ्राय उनाव लांदो थाइसे नों जानो बाबाबो नों माबाया जागोन ना नोंसिना बाजै मोना बिदा जागोन बाजै जागोन दतमायावबो लांनो हाबाय थाइसे ना बेनाय डाइरेक्ट दतमा क'क्राझार दतमा ओमफ्राय बेनिफ्राय काजलगाव फैफिनबाय होनबा फ्रि मोनायाव उन्दुनायाव जोना थाबाय नालाय ओमफ्राय नै दा मा बेरे दे बे बेरे मोदै मेगनाव गिदिर फुनायमोन ओमफ्राय बेस्रा मेगनाव जोजादों ओमफ्राय आं हावाय जोजादों गन्थङाव राइट साइडनि गन्थं साइडआव आरो फ्रन्टआव नङा गन्थङाव साइडआव राइट साइडआव ओरैजों आगदा ओरै आगदाजों ओरै नङा ओरै आरो साइडआ ओरै साइडआव
आंनाबो सेमबाय होनबा जों थांबाय थानोसै ने डाइरेक्टनो दाथ' आइ गंगार नुनायाव मोनलायबाय नै सिगांबो लांखाबाय नुखाबाय खोमा नायग्राफ्रा दिनै आइयासो मालाय दखानाव बेस्थ' बिगुमा गैया फार्मेसनाव लांबाय नालाय फार्मेसनाव लांबाय नालाय लांदो होननानै सिगांबो बस्थासो लांखादों जा गोथाव गोलैने थासार आलदाखा टेस्टियानो ओमफ्राय थांसै जोंबो ओरैहाय दंफैयो टेन्ट हाउस मैया बिजय दर्जनावहाय लाबोनाय सियार आरि बायदिसिना टेबोल आरिखौ लाङाखैमोन नालाय दा नै लांना फैबाय थिखोजोब्बाय जोंना बै गारिया ओमफ्राय मा होनो बेबो टेन्ट हाउस मालिकआबो जाहैबाय आंनि लोगोनि बिगुमै लोगो मोनखांखानाय शुटिंआव थैब्लाबो जेना शुटिंआव लोगो मोनदों आरो दे होमबा जों थांग्रोसै नाफोरखौ ओमफ्राय दा ससेयाव लोगो मोनसिगोनलाय दतमा डाइरेक्ट मैलिया थाखोमालायबावबाय जोङो दा आनै ओमफ्राय आमाइ आबैखौ दोननानै नै माबामोननिफ्राय मौसुमिमोननिफ्राय ओंखारफिनबाय ओमफ्राय थांनाय फैनायखौ भिडिअ लाबाय थायासै आङो सान्दुंआबो जि गोसा ओमफ्राय सोरबा केमेरायाव ओंखारनो लाजियो नालाय ओंखायनो लाबाय थायासै आं ओमफ्राय दा जोङो मैलारि मोननिफ्राय थांगासिनो नै मैलारि नामा मौसुमि ओमफ्रायो जोङो मैलारि होननानैसो गाबज्रियो नालाय गासिबो मैलारि होननानैसो मिन्थियो ओंखायनो मैलारि होनबाय जोङो आलासि जानो लांफानोसै मौसुमिखौ मौसुमियानो मैलारि मैलारियानो मौसुमि आरो बुजिबाय जोङो दा थांगासिनो न' फारसे रावना होलांफिनसै गाब्रोबाय आबैखौ आबै आनै आमाइ गारबोबाय आरो मालाबा ओमफ्रायो बिसोरो गाबोन समफोरफोर बनाराव थांगोन ना गाबोनबो थांनो हागौ गाबोन थांसिगोन गाबोन होनदों आबैना आथिं सानाया थाबायनो हाया जादों नालाय ओमफ्रायो गारियावबो खस्थ'सो गाखोना फैदों बेनिखायनो सान्दुंआबो जि गोसा ओमफ्राय गारिखौबो आबैया गाखोबाय थानाय जायाना ओमफ्राय एसे गाखोनोबो उसुबिदा जायो बेनिखायनो हाखु दाखु फैलाबायबाय दोनबाय ओमफ्राय नै दा जोंहा साथामजों थांफिनसै आबैनि आथिं हामबा आरो लांफैफिनबावसै आबैनि आथिं हामबा खनसे लांफिननानै न'आव दोनहैफिनसैलाय जोङो दा बिदिबा थांबाय थानोसै लोगोफोर